हासिबखौबा अबाव दुमथांखौथाय आङो ओइ खामानिफोरानो मावबाबो जोबालै माबा मोनसे ओंखारबाय थायो आरे माबा खर'आसो गिदिंना होबायलै आंना हाला आङो खर'खौ माबा गावनाय बायदि मोनबायलै मा जाना होखो फटनो आरे रावबो गैया नामायलै ओइ बाजै गाइखेर सुक्ति खालायगौमोनलै आङो गथ'आ गाइखेर लोंगोन होनना गाखरबाय दंमोन माथो मानसिफोरालाय माथो गाइखेर लोंबा फरायनायफोरा खर'फोरा मोजां जायो होननानै बुंसोयो गाइखेर सुक्ति खालायनो नागिरदोंमोन आङो मोसौखौबो नोंसानो हरबाय आदि दा गाइखेरबो गैला न'आव माथो एंगुं गैया रावबो दे उनाव फैसिगोन दे थांसैलां आयं अबाव थांखो आयंआलाय दंना गैया आयं नै बाजैया माबा खिन्थाहरदोंमोन बाजैया एसे गोबाव जागोन हाथाइनिफ्राय फैनाया बेंकआव हाबदों नोंखौ ओंखाम संनो होदों अबाव थांखो आयं बुरैयालाय दहायल'सो दंमोन माथो आयं खोनादोंना खोनायाखै इसिङाव दं ना मायो थांसै आङो खोनादोंना खोनायाखै अबाव दङ नोङो बाजैया ओंखाम संना दोननो दोनदों थांसै आं र' दा बाजैसो रायजागोनसै आंनो खिन्थायाखै होननानै बुंब्ला आयंआ नागिरनानै खिन्थालांखानोसै बक्सिना औ आं मामोन बक्सि नै आंना माबा खर' गिदिंबाय दं रे फुंनिफ्रायनो टेनसनावनो सानै खर'फोरानो खामानि होला आंना मुलि नांगौमोन आंना मुलियाबो गैला जोब्बाय आगोल रादाय थाबोलाथ' रादायानो होफैयोमोन दा रावबो गैलाबो सोर फैनो आं रजिखौबो फन खालायदोंमोन बे फैगोन होनना बुंदोंमोन बेनिफ्राय अफिसाव एसे खामानि दंनो ड्राइभारनोबो खिन्थाहरनो बावगारबाय माने ड्राइभारा दानो फैलानो मोनासो फैगोन एसे खामानि दंनो अबावबा दा सोर थांबावनो मुलि लायनो बक्सि नों लाबोना होफैनो हागौमोन ना औ एसे गेराबो मारिनो हासिगोन फैसाखौ खरसा ओंखारसिगोन र' एसे मा जाखो बक्सि लाबोगोन ना थांगोन ना नोङो थांनो हागौमोन ओइ रितु बेखौबो सोंबावनांगौ आरो नोंनो मुलि नांगौ मानो खिन्थायाखै आं लाबोनानै होफैगोन ना नों बेखौनो सोंलायनांगौ मा मुलि लाबोनांगौ खिन्था लाबोनांगोन र' आं खिन्थागोन र' आगोलथ' पार्सनेल डक्टरानो थायोमोन दा आरो रादाय गैयैखाय बेफोरबो जेबो जाला आंबो न'खरखौ हारसिं संभालिनोनो हायाना मेगन नुयै मानसि औ बुजियो आङो बेनिफ्राय नै बाबाखौबो एसे लानानै थांनाय पार्क माने अबावबा ओरैनो दखानफोराव लांबाबो जागोन बिराद गाबबाय दङ बिफाखौ नांगौ होननानै गारि नांगौ बिफा नांगौ होननानै अबेनिफ्राय लाबोनानै होफैनांगौ आं बेनो बिफाखौनो खावना लांबाय बिबैफोरा आं अबेनिफ्राय लाबोना होफैनांगौ बेनो नों लाना थांनाय दसे गथ'आव गोजोननाय मोनगोन गाबबाय दङ आं हानाय मोनबाथ' आंनो लानानै थांगौमोन जागोन बेखौनो मानोथो बुङा नोङो आं लांगोन ना बेखौ नों फैसानि जेबो टेनसन लानाङा आं एटिएमखौ हरफागोन बेनो जानांगौ बेखौनो बायना होबानो जाबाय आरो एसे शपिंबो खालायना लाबो दे फैसा हरफागोन आङो नों टेनसन लानाङा नोंनोबो मायबा नांगौबा बायना लाबानो जाबाय बेखौनो आगोलनो बुंनांगौ आं बेफोरखौ मावना मोजां मोनखायो बेफोर दानो थांनांगौबा थां होनब्लालाय रनिया लानानै फै एटिएमखौ हरखा बावगारगोन एटिएमआ र' सान्थिखौसो दोननो थिनदोंमोन आं माबायाव गद्रेजाव र' सान्थिया खामानि मावबाय थादों खोमा सान्थिया फैबोलाथाय होनो होगोन र' आं औ दे पिकनिक जानो थांनो नागिरनाया मा खबर सबर गैयाब्रा 1 थारिख जालायलांबाय रहाय मा गारियानो थिग जायाखै माबा गारिखौनो मोनाखै मानसिफोरानो बुकिं जाजोब्बाय होननानै बुंदों मा गारि थिग जायाखै गारि बुकिं जायाखै बेलाय गारिखौनो मोनाखै ना मा औहाय जाबै गारिखौनो मोनाखै मालाय मानसिफोरा बेसेबा पिकनिक जानो थांदोंनो गारियानो 5 थारिखसोआवसो फ्रि जागोननो ओंखामा जाहैया मानो फनावल' रायज्लायबाय थायो गुसु जालायलांबाय बे रसि नोंना खालि जानाय आंहाबा मा जादों पिकनिक जानो थांगोन होननानै जानो थांनो मोनाखै दाबो मालायफोरा मालाय थांगौलायलांबाय मा बेखौनो पिकनिक जानो थांलायनांगौ बेलाय बै गामिनि फोथारफोराव जाहैनो हाया नोंनि खर' होन जाम्बिनो नै सोमफे माबोरै खालाय नङाबा आंहा गुबुन गारि हमगोनलै जाय दिनैनो थांफालाबायगोन आंहा बेयाव बेसेबा थांगासिनो नोंसोरसो थांगोन होननानैसो आङो रावजोंबो थाङाखै नोंसिना आरो माबा गारियानो थिग जाया दाबो फाग्लि माबा रहाय 5 थारिखआव जाथारगोन माबा जाम्बिलाय र'
नों नोंसिनि गामिनि मानसिफोरजों थांबा जेबो इन्जय खालायनो हाखानाय नंखायाबो नों जोंफोरजों बेसेबा सेंग्राफोरजों थांफागोन सेंग्राफोरजों दंखायो बेसेबा इन्जय खालायनो हागोन मोसानो नंगौ सेंग्राफोर थांसिगोन नामा लोंफानो मोसानो हागोन जाबि जागोन होनबालाय नै आं खानायबो स्ट्रेट खालायखादोंमोन पिकनिक जानो थांगोन होननानै बेखौ नेगासिनो सेंग्राफोरबो थांगोनबालाय सासे बानायना होहाय पिकनिकआव जानो थांनायावनो सोरखौबा मोनबाथाय लागोन आङो बेथ' जाबि रावजोंबो थांनाङा दे जागोन दे 5 तारिखआव थांनाय खालायथार दे मालाय मानसिफोरा गोदान बोसोरावसो थाङो 5 तारिखआ लेट जालायलांदों माथो 5 तारिखआव थांनाय खालायथार बाल मोसानो लोंनो लुगैसोबायहाय आङो हाथारला दे जागोन दे गालि दोन आंहाबो पार्लाराव थांनो नागिरदों औ दे हामदों न' सेंग्राफोरबो थांगोन बुरजा मानि मा सेंग्राफोर थांगोन बेलाय जानला माला लोंलाबायगोन नामा नोङो सेंग्राफोरजों थानानै सिनाया मुवानो अबेनि सेंग्राफोर मा लोंनाय मालाय र' पिकनिकआलाय नोंसिनियालाय ओइ जालायबाय बुरै जेबो मोनथिया हसिया गाख्रबबाय थायो नोंनो मा मोनथिनो आगोलानि मानसिफोरालाय पिकनिकखौ मा होनो पिकनिक जानायखौ मा होनो नों माबा मोनथिगौ नामा गालि नोंना हरे बांद्राय दे बेबायदि लोंला लोंसिखौल' साननानै बेबायदि पिकनिक जानो थांनाङा सिख्ला मानसिसो मोजाङै था मा सिख्ला बेलाय मा जानखाय पिकनिकआ माने मा पिकनिक माने लोंनाय जानाय लोङाबा जायाबा मोसायाबालाय मा पिकनिक जानाय बेलाय थै नोंसोर जेबो मोनथिया सिथा नोंना मोजां बुंबाबो गाज्रिसो जाखायो दे मायबा मोनथिगोन नोङो मा गाज्रि नों बुरि मानसिया जेबो मोनथिया दोखो मोसाखागोन आं हेपि निउ इयार दै गुसु लुना होबा मोजां जागोन खोमा फिथाना दं नामा आयंआ आयं प्रेसार उथिबाय नामा नोंना आयंखौ प्रेसारखौनो उथिनाय बायदि मोनबाय आङो र' आं दै गुसु लुना होनि आयं दै हुस फैदो आयं मा दै सारस्रिबाबो हुस फैया आयं इसोर दासो हुस फैबाय आयं मा जानाय देलाय मा जानायमोन आयं नों माबायदि गोग्लैनानै थानाय बेहुस जानानै दंमोन नोङो आया बेहुस जानायमोन आदे बिराद खर'आ गिदिंदोंमोन थानोनो हायाखै आङो एखे हायाव जलदम गोलैबाय बेनिफ्राय दाबो बेसेबा सादो सिखारनोनो हाला आङो आदै खर'आनो गिदिंदोंबो सादोबो दुरबल मोनजोब्बाय आङो प्रेसारानो उथिफिनबाय आरो होमब्लालाय नोंनालाय बेदर जानायमोन नामा नोंलाय गैया अबाव बेदर मोनजानो ओंखामखौनो मोनजाहां खस्थ' जागासिनो अबाव बेदर बायनो मानोथो प्रेसार जाखो होमब्लालाय दे सिखारनो हागोन हाया र' आङो हायावनो दसे उन्दुनोसै खोमा सिखारनो हाया मोनदों आङो देहाखौनो बोलो मोनथाराखै दुरबल मोनदों र' हायावनो दसे थाथ'नोसै आं मानोथो प्रेसारालाय उथिखांखो नोङो बेदरबो जायाखैबालाय लकेल बेदर हांसो बेदर जाबासो थाबनो उथियो प्रेसारफोरा आइनाबो जायो बेबायदिनो नोंना मा प्रेसारा ल'सो जाफिनबाय खोमा होमबा जेबो मोनजाथारिनि मोनथिलाहाय बिहामजोआबो सफैला माथो दाबो नोंलाय मुलिखौलाय मानोथो जायाखैमोन प्रेसारनि मुलिखौ गैयाहाय प्रेसारनि मुलिखौबो जानो हाथाराखै बे साननैसो फैसायानो थोथाराखैना मायबा जागौमोन दुरबल मोनदोंमोन नामा मायबाफोर दंना गैया न'आवलाय नाङा दिलाय जाया आङो एखे जानो गोसो गैथारा साहा लोंनो साहा फुदुंनांगौ नाङा दे लोंथ'ला आङो नोंबाजियासो माला सफैगोनबा फन खालायनाय नोंबाजिखौ आं नोंखौ बाजिनि बाथ्रा खोन्थानो होननानैथ' फैदोंमोन बाजिया गोबाव जागोन होननानै बुंदोंमोन मायबा बेंकआव एसे खामानि दं होननानै बुंदोंमोन बेखौसो खोन्थानो होनना फैदोंमोन आङो नोंखौ ए र' होमब्लालाय आं फन खालायनि देनाय खालायनाय जाखौब्रा पिकनिक जानो थांनायालाय पिकनिक हाथाय जानो थांनो हाथाया दिनै फैसाखौनो हराखै बेसर रावबो खांदोब्रा माबारै औ मा खिजानानै बेलाय गाबोन पिकनिकआव थांगोन मा जेबो हाथाय खालामा बेलाय मा नों फानसि पिकनिक जानो जागोन बेलाय दांग्राव सैमा साला थांनाय बानिखौ नों फैसाखौनो होआखै मिथिबाय दिनैसिमबो होआखै नों होआखै ओजों आं जि लाल बायनानै होदोंमोन बेलाय माथो जाखो माब्ला बायनायलाय माब्ला आं माथो मोनलोङासैयानो गथ'फोरनि थाखाय नङा बेफोरो खिजानायफोर मोसौफोर देग्लाय लोंनायनि बाथ्रा सानखानाङा मोनथिखा ओइ लकाबाव सोना दोनजागोन सानसे ड्राइभारासो लोंनो मोना
गोसोआव खोनायाखै नामा नोङो निंस'आ नायाखै मा ड्राइभार बेलाय बयखौबो चेक खालायगोन मानिबा चेक खालायनाय पिकनिकआव थांनानै आरो लोंनो मोनाबा जागोन नामा औसो बुंनो फैदों ना नों गथ' नोमफानो लागायनांगोन आं नोंथ' हमजाबा सेसखा 18 बोसोरानो जायाखै बेयावसो लोंनाय देक लागायना होनो नामा गथ' साला बेयाव बैसोखौ नेबाय थायो नामा सोरबा बैसोजों मेल गैया जितिया सोजागोन लकाबाव गम मोनगोन लावथि लागायगोन जेब्ला आदा मोना होनबासो मोनथिगोन नोंनि बैसोआ ओंखारजोबगोन बाथ्रा बुंनो फैदो थै लोंनो मोनाबा थांखाया आङो औलै सोमला नंमारगौ नों थारखौनो बुंदों बेफोरखौ बादो सैमा जागारनाय फैसाफोरा हर माबारै हाथाय खालायनो थांसै आङो ओइ बालनि फैसा गैयालै आंनाव ओइ न'आव मानै दाउ दङ बेखौनो लांगोन आं लकेल बेखौनो होगोन आं फैसा गैया आंना थगायनो मोना दे खिन्थु लांग्राव थांनाय बोसोरनि बायदि थगायालै खिजानाय नोंसोरजोंबो पिकनिक जायो नालाय सोरबा फैसा बिबानो होनो बायोथाय टेनसन लानाङा आदा जाथि नै फैसाखौ हैनोसै आं बिमानि होजाबासो गम मोनगोन र' बिमा लोद्दोजों ओइ खेबसे फैसा हर होनना बिगोन बिमानाव होआबाथाय गैखालासो खावखागोन खाव जेसे हागो खाव आंनोबो 100 खावफा हागोबा थार लागोन आं उनाव होगोन